Mia wa khai di kita. War of high wicket. Bungai yang dibayar tak pareng deh bungai. Abono. Hah? Abono. Kakak dia nong kaca dia dah, nggak apa itu teman. Estamos Masaknya sapi, bong mendra. Mau tang pasal tu ni. Rata ke harus deh. Datang. Ya semua. Baik. Ini lo kita siap tau. Kanan dua belah.
jaga ring nak. Aja yang pasap khatra. Ya khari sila. Adi majari chair na ba kono kaisa. Ya khari. Hari yang Buskang go. Urut chair ka sari gara sara wai. Buma khai. Oi thada ya. Boleh. Ko kalau siap tunggu. Apa Bisojin Bufa. Apakah Bisojin Buma? Apakah Bisojin Bihdok? Apakah Bisojin Bukarajuk? Apakah Bisojin Besajuk? Apakah Bisojin Bukara Milan Joy Riang? अच्छा Nepal sila ni. ओ नेपाल तिर नि छैन Bode. 3 বছর बसा Kan ojung sini borong menang sini bagi dofani bagi no ma lang mama di jaka bisa jadi borong bagi sing etni jokon sini kita layan. Start. जों सगलायनो अब सिमाहिन तिनी बखाबो यगैन दं विशेष गरी आंले एकदम काम थानाय आन लाइफो आं सुदु एकमात्र तिनी मुया साना यं बागैनो अनि 42 बोसोर आसुदिबा मुया साना रं बागै खामो 42 बोसोर गानि पलिटिकल किन्तु जों नरंनि बागै खा दफान ताकताम खाइदैबा ताबो सिनि अवश्य आनि एकटा कक politik orang kebang mengkok sana naik dia, norok efek ada kaya, efek. Ang tay dukho jonok khema tong mokhe hai aini Biswajit no wak tak buthar dekhe buthar tongmani kuno media prakash khai jagya kuno media prakash khai jagya ang media rokno bar bar koimani kuno sajagya sakana rok genuine tongde chini borok no bo hamyang khe hamya phunok de narok no borok no bo hamyang khe hamya phunok de ne kabokjak kintu borok je asuk निश्चल बाबा निश्चंस बाबा जे खून खाइमानी नगै तंफनो आबो मीडिया प्लेसिंग जा
তাই থাইসা কক্ষে হাই আফুরু 44 জারি আইন চালু দङ কিন্তু কোনো 44 नि আইন ব্যবহার খাইয়া যে মাত্র রবিবার সালব আইনি বুচা মারাইনো আং নগদ টুবুনাनै नै নগদ টুবুনাय আনো বিভিন্ন মহল থেকে সংজাখা বরব নুং তুনাंनाय आं साका 80% नेपाल टिलाव तुनांनाय 20% खेबु देमदमो तुनांनाय परिस्थिति मातां चिंता भाबना खायै आखे तामा खाइजाखा ओयां किन्तु 44 जारिं तुंगु किन्तु सीआरपी प्रोवाइड खाइजागया विश्वजित ने डेड बॉडी तुबु फुखे नेपाल टिला गोटा एलाका नेपाल टिला से तुबु नाय माबा गोटा एलाकाओ सीआरपीएफ प्रोवाइड खाइतिं जाखा बारि सिलिं जाखा आं बुखानां जाखा बुखा मुक्ति क्लै जाखा तामो चुंबा गुंडा दे तामो बगे तागुले नेपाल टिला ओले ब सीआरपी प्रोवाइड खाने नांफि 44 जारी जेखाना आइन अमान्य खेतिं जाकमान आबार जागाले तामो बगे सीआरपी प्रोवाइड खाइजाक जांफि जखनि सीआरपी प्रोवाइड खाइजाक खायनि आइन खुनजो सखा आं लगा लगा देमदम तनानै हि तयारं थांगा देमदम टुबखा नेपाल टिला टुबनाय जों दिनै आगुलिनि একটা টিম আৰু তাকু বিশ্বজিৎ দেববর্মানি নগ ফাইকা চিনি আৰু তিপ্রামথানি আদং রক্তঙ্গ আইন পিটিনি আদং রক বতঙ্গ টিওআইপিসিনি আদং রক বতঙ্গ হিউম্যান রাইটস অর্গানাইজেশননি বরমগনাং আদং রক বতঙ্গ একটা জয়েন্ট অ্যাকশন কমিটিনি आदं रग ते जुदा जुदा गोबांमा बदलनि आदं रग जों प्राय 50 जननि একটা टीम ताकु बिश्वजितनि नगो जों फाइका एवं फाइ बरगनि खादुमाव जोंबो फाइ बरग बाय मानजाक फाइका जिनिबो खादुजाकनो जों अरो तिनि गोबांमा कक खनाय तेबो चिनि बिसिं वानसुकमानि जों फाइजागो 144 जारी ख्लाइजाक জাগাও যেদিনও ববুথার জাগো আরো কোনো প্যারামিলিটারি ফোর্সেস বা এডিকুয়েট ফোর্সেস রিজাগিয়া ফিয়াবা বিশ্বজিৎ দেববর্মানো বুথারমানি উলো বিনি ডেড বডি যখন নেপাল টিলাও তুজাক নাই আজরাও পর্যাপ্ত পরিমাণে সাফিসিয়েন্টলি প্যারামিলিটারি ফোর্সেস সিআরপিএফ আরো মোতায়েন খ্লাইজাকা मकक रंगनो खनाय जों दिनै टिप्रा हास्तेनि चिनि दफानि जत्त बरक बेलाय वानसुकथाय दङ बोथारियानि आगे आरो कुनो फोर्सेस रिजागिया बोथार पाइमानि उलो हंके आरो फोर्स रिजाग दिनै गोबांमा हासगो जों नुगो टीएसआर एबा पैरामिलिटारि फोर्सेसनि कैम्प रग रिजागो फियाबा जिरानिया हाय रानीर बाजार हाय বা নিনি কুমারঘাট আহাই বিভিন্ন জায়গাও যেখানে চিনি তিপ্রা দফানি বরক রক গরৈ আরো কিন্তু কোনো পুলিশ বা প্যারামিলিটারি ফোর্সেস নি কোনো ক্যাম্প রক নুগেছে তো মবা ত্রিপুরানি সরকার বা যে হায়ুংনো চালক তংনাই বরক চিনি বরকনি বাগै वानसुगिया जों थैतों जों थांतों आबो बरं थानि कक कतरि आबो नुगजाक खातिनि अरो फाइजों आबो नुखाइजे जों कं साना मुसुंगो दफा थानसा मा तंनाय दफा तिनि मकल तेबो मा फियगनाय तेबो कामके मा नायनाय जोंनो बुइ जतन केबल खे नुगनाय जों कराखे बसालायनि किन्तु जों तिनि समय तांलायखारो एवं बुइनि दफानि बरक रक बाय तानलायनान बुलायनान अकगनो जों साया anyone can speak anything but we have never provocated any group of people to spread the communal sentiment in Tripura. We want peace and communal harmony in Tripura. जों नायो बुइबो शान्तियो तंथों जोंबो शान्ति तंनाय जों शान्तियो तंथानि केबता एक थुं जोंनाय जोंनो जदि एक खांके जोंबो किन्तु जों थानसांखाय जे दफा ब्रिटिश रगनो थांगै युद्ध ख्लायै द्वितीय विश्व युद्धओ जापानिज फोर्सनो परास्त खायनाय दफानि बरग्रब जोंनो किन्तु केबो बेलाय चुगियानि तावान सुक्तों हायजे जों बुइनि दफानो मेसेज रामुजुंगो संखा बाया जिनि बखा ताबुकबो जों शान्ति नायै जों किन्तु बुइनि दफानि एगेन्स्ट जों थांगिया कयजे जिनि बरगनो सेटलमेन्ट रेनान थांदानि
bini nok gana bo rijak na yang o kogno tei baisa fili ma sawaite ani edisi bising rijak na ni jagano si tini borok oro kebengi tonghaite dofani takubrok jeng ma sisanai belai khairung ma singsa tini norok nuwin tongan gana bini takuk Biswajitni bihik tei bini bakrajak bini bagra oro besajak ebong bong justice ni bagi जों जत मथानि आदं रक जों सालायका जों आगरतला फिरक थानाय बुबाग्राबो फायनाय हाई लेवल একটা कमिटि ख्लायि बिश्वजित देबबर्मानि জাস্টিসनि बागै जों डिमान्ड प्लेस खायनाय तिनि त्रिपुरा सरकार जारा चालकनाय बरनो जों मासाव आबो बीजेपी फानका बातै गुबुननि मथापानका सरकारो जारा तंनाय र नरक लामाओ केन्डेल मिसिल सिमि खायय हमचां मिसिल सिमि खायय जे बरग्रक बिश्वजित न बुथारका ताबु बुनक बरनो सिनेमायको आं अनिमेश देबबर्मा जगदीश देबबर्मा अनंत देबबर्मा जों व्हाट्सएप ग्रुप अफ भिडियो क्लिपिंग्स नायसे जोंसे खुनिन बुमुंसि दंखा त्रिपुरा पुलिस नि बरग्रक 70 बछर रम्बि पुलिस डिपार्टमेंट चालुगै नक ताकबु नुगियाखो खुनि साबो मकि जोंनो थंना नायो तिप्रासारो किन्तु त्रिपुरान सरकार न क्षमा ख्लायग्लाक तिनिनि मन्त्रि खना मन्त्रि तंलाक जों ताकबो कयो जिनि अमु डिमान्ड जे बोथारनाय रंनो अति सत्तर बर्न रमजाक नांथुं तारपरसो गुबुनि कक गायसे तिनि बिश्वजित बोथारका खना ते खरकसा अगुरनो बोथारग्लाक खना दिपुनो बोथारग्लाक तामो ग्यारेन्टी तं बिनि बागै जों दफा थानसाकलाय जे कालप्रिट रक मानजा ग्यासाक जिनि आन्दोलन चलिरि जों मातलांनाय आं गोबां कक साया जत फाइ मानजांनाय ताकुक बुकुक र पीस एन्ड हार्मनी मेंटेन ख्लायदि बुइबाय जों बुलायना तगलायना थाङो जों जास्टिस सिनाय अमन चिनि कक थानानि चेष्टा खेवखौ आनो पुलिस को बादा खैका नों दा थांखौ साइसुं नों थामै आं तो खबर चावै थांखा आं जे खनाखा मात्र थानानि नायखा आंबो ये आपने सं बदल सं आं तिनि बिश्वजित कुथिनो आइनो बुसाला कुथिनो तो ये समय थांनाय आपने सं आनो जत जागा चुबादि आं बो बिश्वजित देबबर्मानि जास्टिस माइनान बागै आइनि नांखे प्राण बुथांथो थय बुरिनाय हाइबुनो आं तिनि अर बिश्वजित देबबर्मानि नगो बाचावै आं समायतै कग्रियो आके ताइ कग्रियो ताइ आं कग्रियो किसा हिमनाय थांनाय नांखेबा आनो किसा मिसाबो ज मानसाक सुबालायदि आनो मियाखि ब्रुनो मसा सयबांगा बरफ बसारखा बुबाग्रा फैके नों चंबाय मा थांनाय आं साका ब्रुनो कग्रिखा आं थांनाय नांखे जे जागाबो थांनाय नांखे दिल्ली सुप्रीम कोर्ट बो आं थांनाय हाई कोर्ट बो थांनाय आंबो ए आं बन बागै जतन काबगो आनो सहयोगिता खायदि आखे आं आबो पिनात नाक न केस खेनि हिनि बिनि बायोडाटा जत नाखा पिनात नाथ बिनि नक बिनि बुफानि मुंखे परेशनाथ बिनि नकखे कांचनपुरनि सातनाला सुकनासरियो कलेज उक्लगो बिनि नक जत आं बायोडाटा नाखा बिनि बागै आं केस खानानै ताबुगो तयारं तंगो बो सालसा सालनि बिसोर आं बिनि बुमङो पार्सोनाली केस खेना आं बिनि बुक्रा बुफा बिश्वजितनि बुफा लगे लगे थानानि चेष्टा खेवखौ आनो पुलिस को बादा खैका नों दा थांखौ साइसुं नों थामै आं तो खबर चावै थांखा आं जे खनाखा मात्र थानानि नायखा आंबो ये आपने सं बदल सं आं तिनि बिश्वजित कुथिनो आइनो बुसाला कुथिनो तो ये समय थांनाय आपने सं आनो जत जागा चुबादि आं बो बिश्वजित देबबर्मानि जास्टिस माइनान बागै आइनि नांखे प्राण बुथांथो थय बुरिनाय हाइबुनो आं तिनि अर बिश्वजित देबबर्मानि नगो बाचावै आं समायतै कग्रियो आके ताइ कग्रियो ताइ आं कग्रियो किसा हिमनाय थांनाय नांखेबा आनो किसा मिसाबो ज मानसाक सुबालायदि आनो मियाखि ब्रुनो मसा सयबांगा बरफ बसारखा
बुबाग्रा फैके नों चंबाय मा थांनाय आं साका बरनो कक रेखा आं थांनाय नांखे जे जागाबो थांनाय नांखे दिल्ली सुप्रीम कोर्ट बो आं थांनाय हाई कोर्ट बो थांनाय आंबो आं बन बागै जतन काबगो आना सहयोगिता खायदि आखे आं आबो पिनात नाक न केस खेनि हिनि बिनि बायोडाटा जत नाखा पिनात नाथ बिनि नक बिनि बुफानि मुंखे परेशनाथ बिनि नकखे कांचनपुरनि सातनाला सुकनासरियो कलेज उक्लगो बिनि नक जत आं बायोडाटा नाखा बिनि बागै आं केस खानानै ताबुगो तैयारन दङो ब सालसा सालनि बिसोर आं बिनि बुमङो पार्सोनाली केस खेना आं बिनि बुक्रा बुफा बिश्वजितनि बुफा हामबाय आं ताई दुखजनक क्षमा मुखे हाय आइनि बिश्वजित न वाक ताक बुथार देखे बुथार तंमानि कोनो मीडिया प्रकाश खाइजागिया कोनो मीडिया प्रकाश खाइजागिया आं मीडिया रकनो बार बार कोइमानि कोनो साजागिया साका नारक जेनुइन तंदे चिनि बरक नबो हामयांखे हामया फनोदे नारक न बरक नबो बर हामयांखे हामया फनोदे ने काबगजाक किन्तु बरक बरौनि बरक जे आसुक निश्चिंस बाबा जे खुन खाइमानि नगै तंफनो आबो मीडिया प्लेसिंगा ताई थाइसा कक्के हाय आफुरु 44 जारी आइन चालुंग तंगो किन्तु कोनो 44 नि आइन व्यवहार खाया जे मात्र रविवार सालबो आइनि बुचा मारैना आं नगद बुनानै नै नगद बुनाय आनो विभिन्न महल थेके संजाखा बरबो नं तुनांनाय आं साका 80% नेपाल टेलाव तुनांनाय 20% खेबो देमदमो तुनांनाय परिस्थिति मातां चिंता भाबना खायै आखे तामा खाइजाखा अयां किन्तु 44 जारिं तंगो किन्तु सीआरपी प्रोवाइड खाइजागिया बिश्वजित ने डेड बॉडी टुबु फुखे नेपाल टेला गोटा एलाका नेपाल टेला से टुबु नाइन माबा गोटा एलाकाओ सीआरपीएफ प्रोवाइड खाइतिं जाखा बारि सिलिं जाखा आं बुखानां जाखा बुखा मुक तैक्लाय जाखा तामो चंबा गुंडा देबा तामो गुंडा दे तामो बगै तागुले नेपाल टेला बोले ब सीआरपी प्रोवाइड खाने नांफि 44 जारी जेखाना आइन अमान्य खेतिं जाकमान आबर जागाले तामन बगै सीआरपी प्रोवाइड खाइजाक जांफि जखनि सीआरपी प्रोवाइड खाइजाक खायने आइन खुनजो सखा आं लगा लगै देमदम तनानै हि तयारन थांगा देमदम टुबखा नेपाल टेला टुबनाय बनाइन का तिनी सालर जे लोकल एमएलए रक जे सामानि ताम कगलाम सालायजाखा एमएलए तैनफु सानां माखे हाय जोंबो नारक बाय तंगो मातां ब जारा बिश्वजित न बुथेर न बरन दाइदि न रमरिनाय हिने आसुक न कक सानांगो जस्ट जोंबाय कायसा नोंनाय नाहारि बसा लाखि जोंबाय जों एकटा फटो आं रक्ता जतनि नै खर्चन साजनि apa number उदिको माइक न्यूज बाइ नै त oh ini number त किस्सा तुंगरि न्यूज खानाय खालायजाखा तिनी बिश्वजित देबार ini sini kaisa team di promothani INPT ni human rights ni tai joint action committee ni sini was a disease je sini takuk biswajit je buthar jaknai bini family na singnai na heke tai kisa jasak manchak bubar ani chubasu rane sing 50000 rupiah kya jaga tai tini ni hai salono 14 years ka sini late maharaja Kirit Bikram Thimani sal और Thimani salo sing ni Thimani हमलो गोरनी यात्री इन फैमिली नो 50,000 चुबा को Justice आइनदिगी सेबसाबदिगी जों थानाय कारण ल एन्ड अर्डार से एदेनो
क्वेश्चन खाइजांनाय दिनै बुइनि बसंनि आन्दोलनाव बुइनि बसंनि बन कल खरसे इनोसेन्स बिसुजित देवरमानो बिनि डिउटिनि फिरु फाइफ्रु बनो बाहायके बोथारमान अमके बेलाखे उनको क्रिमिनल अमके बेलाखे क्राइम कतर आबन बागे जों कुइलानो दाबो जों नेशनल ह्यूमन कमिशन जों अलरेडी कमप्लेन रहका नेशनल ह्यूमन राइट कमिशन बरक अबनो इन्वेस्टिगेशन खायनो आबन यागुलोनो तिनि जों बरनि जे एफआईआर खायमेनि जों आ कपि रिसिप्ट कपि माखा बन एफआईआर कपि मायाको आबो मामोन यागुलो जों बरनो बाहायके लीगल फाइट खायथारनाय राइट्स इन बिसिंथि लीगल सिस्टम इन बिसिंथि जों आबनो जों साइतंनाय ते बरनो जों सुबानाय हंगा चोबामान बिसिङो जेटा पारपिट्रेटर जे खलायनाय जे बरनो बोथारनाय आबरनो पानिशमेन्ट मारनाय पानिशमेन्ट रिया हंगाखाय जों जत ह्यूमन राइट्स जों इंटरनेशनल किबा नेशनल जों जत दिगिनो अबनो जों साइतंनाय जों बाहायके जास्टिस माना बागे आबन बागे जों अलरेडी प्रिपेयर खाय जों अलरेडी सबमिशन रखा जों ताबुक जे बन टाइम बन जरा जों आबनो नासिनि दङ गाबन साथे साथे ताबो लागा जों खाना पाइके तिनि ता लागा बर रमियाखौ गा रमियानो जों गभर्नमेन्ट आर्ट्स खायने पुलिस ना आर्ट्स खायने जेटा बरनो दतिनो रम नांथु रमि पानिशमेन्ट नांथु as per the law hangka abo riya hangka ke जों tebo kusuk beramo thangi जों बिनि जास्टिस बागै जों फाइट माखायना कारण अब दिनै शुद्ध ह्यूमन राइट्स होनै जे एंगल जों थाया अब सारब जों as a ST atrocity act 1989 नाबनि जे सेबसाब दंमानो आबनो तिबो जों बिजा जों नायने जों कमप्लेन अलरेडी उनको ड्राफ्ट खायपेके जों अब रहनाय हंगाते जों ताबो अब खनाका जेटा बिनि बकरा जेटा जे पारपिट्रेटर जे बुं मानखा आबनो एगेन्स्ट अब पार्टिकुलर बो केस खायने हनि साजाक जों बरनबो जों आ केस खायथिने जों बरन सुबानाय जततु जेसिनि सेबसाब दंमोन बिसिङो अब हाकेने जों पीस एंड हार्मोनी ती लीगल सिस्टम ती थाङो जों जास्टिस जों माने बागै जों ट्राई चाइतो गुदन ताबु जरा Tomorrow morning you can 무슨 문제대?